Hai लोगोफोर खुलुमबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायलायनाय थाबाय गोबां गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ भिडिअ लाबोया दिनैहाय नोंथांमोनखौ गोसोखांनानै आङो ब्लगखौनो बानायसिगोन भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअ जागोन गाइस फाइनालि दिनैहाय संगोन जोङो हांसो बेदरजों सबाय संगोन आरोना बेखौ नोंथांमोननि भिडिअ जा हायो आं देखायनाय जागोन आरो लोगोसे माबायदि सङो बेखौ नोंथाङा नायलांबाय थादो आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थिगोन अब्ला साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामोब्ला जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअनि उनाव जोङो थाबैनो मोननो हायो बिदिब्ला लेट्स गो गाइस गोबाव रायलायनासो भिडिअखौ स्टार्ट खालामो दायो हांसोआ जाबाय आरोना रेडि हांसो नै बे जाबाय हांसो आरोना दायो हांसोखौ लागायबाय नै लोगोफोर गोदानसै आरोना बेदर पियास एकदम गुदुं लादो आरोना खामबाय हांसो ओमफ्राय नै बेदरा हांसो बेदरा दाबाव लकेलनि आरोना गामियारि स्टाइलाव होनोसै होनाया बानलु होना लाखासै दायो संख्रि होग्रोबाय ओमफ्राय संख्रि होनानै एसे एरना होबाय आरोना ओमफ्राय दायो हालदै होना होबाय बेबो जाबाय हालदै आरोना हालदैखौ नांजासे नायनानै होबाय ओमफ्राय दायो बानलु होनोसै बानलु गुन्दै बानलु गुन्दै आरोना दानिया खोबाबना दसे होनोसै guys हांसो आथिं सावनानै खामजोब्बाय अबस्था खाराब नागालायदि जानांगौ guys हांसो आथिं सावदोंमोन आरोना खामजोब्बाय ओमफ्राय दायो आं जाना नायनोसै आरोना बेखौ एक्सुलि गोदो बुङोमोन आरोना बिमाफ्रा बिराद थगायदोंमोन एक्सुलि दाउ आथिं हांसो आथिं जाबाथाय माने आखर लिरनाया गिदा गिदि जायो होननानै बिराद थगायोमोन आरोना गावसोर जानो थाखायनो दायो आं जाना नायनोसै नै दायो एरना होबाय आरोना दसे खोबाबना होदोंमोन हालदै संख्रि बानलु होनानै ओमफ्राय नै दायो बेलथायना होबाय आरोना बरिया जाबाय नै जा मेजेम दंनो लोगोफोर गावनि मेजेमानो जा ओंखारदों आरोना वाव नोगोद मेजेम दंलै हांसोआ बरिया जाबाय दायो खोबना होनोसै बास दसे मोनबोसै हेल' लोगोफोर गुड इभिनिं नै दायो दं आङो ओरैनो जिरायना दं आरोना ओमफ्राय नै आंजों सासे फैलाय आं सासे लोगोआव दङ मा नाम नोंनिया सिदा जाब्रा सिदा जा मानसिया मा नाम होनदो मनिता बसुमतारी ना गाबदों नामा मोदै गदों नामा माथो मायो दैया गोलैदों मोखाङाव मेमब्रां नै माबा जादोंमोन इयो मिक्सार जादोंमोन आरोना ओमफ्राय मेमब्रां जाजोब्बाय मा लाबोनाय नों आंनो ओमफ्राय मिक्सार ओमफ्राय मेथाइ मा मेथाइमोन इयो जाना गस्लाखौ जायो नामा मा मेथाइ खोथालाय देलाय खुरै गोनां मेथाइनो नै मनिया आं लाबोदोंमोन आरोना जों जाबाय ना मिक्सारखौबो जाबाय ओमफ्राय मा जाखो जोङो दा बेदर मा बेदर हांसो बेदर जाबाय जोङो मनि आं गोथावना हांसो बेदरा ओमफ्राय दाहाय जाबावगोन हाथायाव हाबलायदो हांसो बेदरा आरो जानो लिंहरबावदों हांसो बेदर बाबाया दा जाबावगोन ना सबायजों हांसो बेदर सोर संनाय आबैया संदों जानाङा आखाइखौ जायो नामा दे नों थाखो बेसेयाव फरायो खोथादो क्लास बेसेयाव
UKG-आव इंलिश मिडियामाव फरायो आरोना जेबि गुरुकुलाव फरायो आरोना जोंनि स्कुलखौ मिथियो आंबो नुबायथ' नोंसोरनि स्कुलखौ नोंखौ खनसे लायनो थांदोंमोन ना दोनहैदोंमोन नोंखौ दोनहैदोंमोन खनसे गालायमोन ना नोंनि साइकेलाव उनाव खालायदोंमोन ना आं साइकेलजों दोनहैदोंमोनथ' नोंखौ स्कुलावहाय मेडाममोना रायगोन ना राया नोंखौ रायो मालाबा बुगोनबा ओमफ्राय बुयोबो मालाबा आखाइखौ इदि जाना बुयो मालाबा बुयो दुस्थ' खालामबा आरोना मिमां जाबाय नै खावलाया मा नांखैया नै मा बुस्थुलाय मालाबा बुयो आरोना मेडामा हायाबा बुयोना दुस्थ' खालामबा बुयो हायोबा अनो हायोबा स्टार मोननै हरो हायोबा स्टार मोननै हरो आरोना ओमफ्राय हायाबाथाय बुयो मनिया नै ससमा गानबाय आरोना लुक लाइक वाव ससमा गानबाय मेडाम जाबाय नोङो मेडाम जाबाय नोङो दे गानलाय देलाय मेडाम बायदि नुदों नोंखौ देलाय दे गान वाव फट'खौ साफायनि दे गानलाय देलाय फट' साफायनि मोजां नुदों दे लुक आरोबाव दे लुक केमेरा नाय बिदि खालामब्ला निदि दे गाननानै बिदि खालाम आंखौ दे बिदि खालामनोबो नामा नै गाइस दायो ओंखाम जानोसै आरोना आङो नै इथिं हांसो बेदर भाजा ओमफ्राय इथिंजाय हांसो बेदरजों सबाय ओंख्रि आरोना ओमफ्राय नैथिंजाय आङो पियास हाना लाबाय आरोना ओमफ्राय बानलु नै फिसा दायो जानोसै गाइस